गोबावजों रिक्सा गाखोबाय गाइस गाखोनो लुबैयाखै लुबैयाखैबा हरै गंसे फैलायबाय मोजाङै फुला गोगोम गिदिर हेलो हाय बोलो बुंलायनांलालै हायखौ बैजों सासे थांदों ओमफ्राय माबा पार्सेल सफैदोंनो बेना थ' बे सफैबानो थांसिगोन जों थ' नोंथांमोनाबो बिदिखौ बिदिब्ला नायलांबाय थादो गाइस नोंथांमोनाबो धुबुरी मेलाखौ नायलांबाय थाबानो जाबाय देखायलांबाय थागोन आं नेगासिनो गाइस गारियानो दा फैया नै नांगौबा फैया गारियाबो अट'जों थांनांसिगोन बार खोलो खोलो ना मा होनो बायदि मोजां गैया आदसा न'आव लांदो आङो हा आलट्रा आलट्राखौनो मोना माथो बुंनानैसो फैजोबो मानसिफ्रानो गाखोजोबनाय आलट्रायाव गाखोबाय गाइस आलट्रायाव गाखोनो मोनमारबाय नै निल थांबाय थानोसै गाइस नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ मोजां मोनोब्ला कमेन्टफोराव होनो माबायदि जादों वा बेयावसो दागोन आयौ गोबावजों रिक्सा गाखोबाय गाइस नै मालाय सालायनायाव धुबुरीयाव रिक्साल' थम थमखौनो नुवा गाखोबाय गाइस बरिया गोबावनि उनाव आयौ गोदोसो गाखोयोमोन टट' गाखोनो मोननानै टट' गाखोबाय थायोमोन दा गैला ओमफ्राय दासो नै फाइनालि सफैबाय गाइस धुबुरी अष्टमी मेला नोंथांमोनाबो नायलांबाय थादो आंबो नायगोन दा न'आव थांनानै नायबानो जाबाय नै लामा लामा खना जौनि लांनाय माय गड नै बरिया गेटआ नैबेनो अ माय गड नै गाखोजोबो गासिबो गिलु बालु मानसि नै मेलासो फाग्ला बायदि मानसि नै सान्दुंआथ' गोगोम गोसा अखा हागारनानै दुंनायनि खोथा संसार जानाय बायदि हिनजाव लाखानाय नुखायो
लांनो नागिरबाथाय मा लांनो नागिरखो ओइ जेबो लाथ'रानो दा मानो सान्दुं गोसाथार एकदम जाला मा लांनो नागिरदों बोरो वा Paris आंनि डेस्टिनेसन प्लेस पेरिस मोजाङै फुला मा बायनो गाफुग्राफ्रा खर' साला जाबावगोन साफा साफानो बड़ा हरामी हो बेटा मा बायदों बिसोर नायना र' आय ओइ बेंगालराव थांनो बेग लाबाय नामा आयौलै गस्लाजों एखेबाव ओमफ्राय बेगा टिकेट दानसै टिकेट दा कटाव 80 টাকা एकजने आयो 80 थाखानो आं जिरायनांगोलै नागरटला गाखोसै गाइस नै टिकेट दानबाय टिकेट हासुगुला जोबखागोन दा बै मानसियानो गाखोनायसो माबायदि मोनो गलायलाबायो आयो गोजोनबाय नै आयु दिन्दी बरियानो लागा सेस जाखासिगोन माने बोरैबा मोनलाजोब्बाय आलदासो हायाव दङ अखा मोनलाय थायो अ माय गड आयो सेस गाखोथारलालै दिनैनिफ्राय माबायदि मोनखो मेला बेरायनानै मोजां सानदुं जाथारो ओमफ्राय नागरटला बनावबो गाखोला गोसोआ माबायदि मोनालाय बारजुमनो बायदि फाला गाहायजों ओंखारबोनायाव जिरायनाय बायदिखौ मोना सिथुखौनो मेव मोनजोबो ओमफ्राय नोंलाय माबायदि मोनखो फैनानै एसे सान्दुं गोसाद्रायलै दाबो मानसिया माबा जायाखैना इन्टारेस्ट मोनाखै ओमफ्राय गरम बाराद्राय जाबावबाय बियो नोंहालाय फंबाय माबायदि मोनदों फैनानै फैनानैथ' मोजां मोनफैबाय मोजां मोनबायना फैफेरबायमोन ओमफ्राय ओरैनो सिगाङाव फैनायाथ' फैफेराखैमोन दिनै फार्स्ट टाइम ना बिदिबा नुफैबाय आरो ना फैबाय औ थांसै हारसाफोरजों बर'फोरखौ नुखायालै हारसाफोरजों थैखागोनसो माबाफोर जानांगौबा गिदिजोबगोन 100 कंपनी सेल 100 हर एक माल 100 खाली सेल में लो 100 हर एक में लो 100 खाली घर सुनचार 100 घर सुनचार ओह माय गॉड 100 बारा नङा 100 मोनब्रै थायो मोनब्रै सिङाव दंमोन ना सिङाव गासै मोनब्रै दं बेजों गिदिर अ 100 लानोसै एयारपर्ट फुरा माल दं नै बायनो हागोन नै सेलफि स्टिकफ्रा मोजां अ माय गड फाइनालि जों मायाव मोनफैखो नै दा फैनानै मा लानानै बेराय मिथिबाय जोङो आलदासो कलटा अमा आदार माबा मा होननो नागिरदोंमोन आङो बुरलुंबुथुर दै सेराव आरो ना फुरा थान्दा नै गाइस बैजों दैया गुवारथार ना आं देखायलांबाय थानोसै सेकेन्ड टाइम देखायगोन गाइस सिगाङावबो फैखांनानै एसे देखायदोंमोन ओमफ्राय एबारबो देखायबावनोसै स' नोंथांमोनहाबो नायलांबाय थादो नै गराय वाव खेबसेसो फैगोन आदा बेयाव बुंनो हाला एभेलेबेल ना माथो वाह दुब्रियाव फैबा बेयाव बेरायलांनो दाबाव गाइस फुरा मोजां जायगाया बेरायनो नोंथांमोना दुब्रिफ्राव फैबा बेरायलांसै थान्दानो साथा बबेया नै बैयो बार सुखाजों बायबाय बियो औ आयु गोजा गावसोर गेले Oh my god.
बोलो हो बेखौ थिखोदावलाय गनखौ फाग्ला जा हाला हनै दाख्लैनो Oh, no, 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 no. मजा मा खालामदों नोङो हारसिङै हा माबा दैयाव फासि साफैनोसो जायगा नायख्लामाखै नोङो बेयाव थागोन आलि होननाय बोरै थ' गाइस नायदो नै नाव बायला जोबनाय दं ओरैजों ओइ ओरनावलाय मोजा बैयाव फट' लानो बाथौ अ नै ओरैजों आयु मानसि जोब नै ओरैजों नाव जोब नैबावथ' जिरायथ'दों नै ओरैनो फट' खेबथावथावनो ओरैजों आराम जिरायलागासिनो आदा ओरैनावलाय माबायदि नुदों सान्दुं गोसायाव गाज्रि नुवाखैलै मोजांसिन नुदों खम गाज्रि नुयो आंखौ नायलाय स्पेक खम 360 नायलि औ 360 नायबावा आङो ल'बा नेट पेक ल'बा बेफोरसो अ नै खारनोसै गंसे वाव सदगि वाव गेरलांबाय आं लुबैयाखैबा हरै गंसे फैलायबा गंसे थांनानै थ' गाइस भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों होननानै स' मा बुंबावनो गाइस नोंथांमोना अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय थ' भिडिअखौ बिदिब्ला बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय गाइस बाय बाय गाइस